औ ददेरे मादै आंनो मैयानो खोन्थाखादों नोंखौ फैगोन होननानै थ' ददेरे बैयावनो जिरायनोसै थौ मोगथां मोजां मोननाय लाबाय नामा? ओहो आं बादियालाय बहा मोननो ददेरे आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो नाथाय फोरमायनोदि हाया मोनगोन मोगथां मानो मोना जानो औ नोंहालाय गैया आंबो लाथ'वाखै मोगथां आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो नाथाय फोरमायनोदि बोरै मानो ओंथि गैया मोगथां दे जाबाय बेफोरखौ दोनथ'दो मोगथां नोंना फरायनाया बोरै सोलिगासिनो औ आंना बिदिनोसै सोलिबाय दं ओमफ्राय नोंना आंनाबो बिदिनो ओमफ्राय माब्लाथो थांगोन मोगथां आं आरो फरायलिया आं थांफिनो होनना फैयाखै ददेरे नों बेफोरखौ मा बुंखो औ मोगथां आं थारखौनो बुंदों नाथाय मानो प्लिज मोगथां मानोनि ओंथिखौ दा मिन्थिनो लुबैसै नोंनोथ' मिन्थिखागौ आंनि आफाया जौ फाग्ला होननानै आरो आंनि आइया सासे बिमा माहारि जानानै आंखौ बेसेथो फोरोंबावनो आंनि थाखाय बेनो थोजासे जाबाय मोगथां दे जाबाय ददेरे आरोबाव दा बुंसै थ' थांदिनि थौ लाम्फारे आइदै लाम्फारे लाम्फारे बुरै ओजों ओंखारबो साला ओजों फ्लिं हिनजावफोरनि जातबाथाय बिदिनोसै बिनि बाथ्राखौ बिनाव बुंखुमालायनायानो जोबा औ बिनिखायनोथ' सानै साथाम लाजायो आं बोलाबोबासो बुजिगोन बियो सालिया फाफि बोराय जाबाबो लोंबाबो सुगैया होरोहाय बेखौ आंजों हाथारला आं होरो मा मोनगोन मा मोना बाल्थिंजोंनो बेखौ दोननोसै आं होरो हाला आं बेखौ होरो नै आंजों आइदै फिसाजोआनो सिख्ला देलायबाय दाबो लाजि रोङा नोङो फाफि बोराय नोंसोना बुरै नै आंजों बारावा फाफि बोराय आइदै हाला नोंखौ आइदै लाजि गैयि नै नोंखौबो फाफि बोराय आइदै हाला नोंखौ आइदै हे मा जाखो इसालाय जानाय नंला ओइ आदा मोनायावमोन ओरै फैलाय दैसा माबा जादों फैलाय आयै आफा आं बेफोरखौ मा नुखो आयै आयै फिसा नोमफानि गियानानो मोजां नङा आयै फिसा